खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ ट्रेडिं स्केमजों सोमोन्दो गोनां सासे चीन नोगोरारिखौ खादों। मणिपुराव हिंसायारि जाथायनि उनाव काछाराव हाई एलार्ट होदों। पक्सो केसखौ लोब्बा लानानै आसामनि सासे सुबुंखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा। ट्रेडिं एपनि जोहै थगायग्रा मनालिसा दासनि हेंथायै सिबिआइनि चार्जशीट। पाइपलाइन गावनायनि जाहोनाव सानमारियाव गोबां दैनि खहा। लटारि किं सेन्टियाग मार्टिननिफ्राय 12.41 कौटि रां जब्द खालामदों। गुवाहाटीआव नखरारि दाङाबाजियाव आइजोखौ खास्रि बिस्रि बुथारदों। बिजेपि दैदेनगिरि बिन'द तावडेनि सायाव भटारफोरनो रां रानना होनायनि दाय जाबसिनदों बिपिएआ। गुवाहाटीआव ट्रेफिक सिफायनायनि थाखाय एसएस अफिसारखौ खादों। सन्टोष ट्रफियाव गेलेनो आसाम फुटबल एसोसिएशना सा 22 नि मुंखौ फोसावबाय। रेलवे स्टेशनाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दिल्लीआव मोनसे गेदेर ट्रेडिं स्केमनि दायनिगिरिखौ खानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि चादरानि डिसिपि प्रशान्त गौतमआ फोरमायथिनाय बायदिब्ला चादरा साइबार पुलिसआ 43.5 लाख रां थगायना जानायजों सोमोन्दो थानाय चीन हादरनि सासे नोगोरारिखौ खादों। पुलिसआ खानाय दायनिगिरिखौ फें सेनजिन होननानै सिनायथिनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला WhatsApp ग्रुपनिफ्राय अनलाइन स्टक ट्रेडिं स्केम थांखिनायखौ नोजोर होना संदाननानै पुलिसआ खानो मोनो। फें सेनजिनआ अन्ध्र प्रदेश आरो उत्तर प्रदेशआव साइबार क्राइम आरो मानि लन्ड्रिंनि हाई प्रफाइल जाथायजों सोमोन्दो दंमोन होननानै डिसिपि प्रशान्त गौतमआ फोरमायथिबावनाय जादों। बेनि अनगायैबो साइबार क्राइम पर्टेलनि मोन 17 क्रिमिनेल कमप्लेन मोननाय जादों, जेराव 100 कौटिनिबो बांसिन रां जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। गुबैयै 24 जुलाइखालि सुरेश कलिसियेल आसुदना मोनसे कमप्लेन होनायनि उनावनो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायजों लोगोसे बे नेटवर्कजों सोमोन्दो थानाय गोबां साइबार क्रिमिनेलफोरखौ फोजोबस्रांनो संदाननाय जाबाय। मणिपुराव हिंसायारि जाथाया बांनायनि उनावनो काछार जिल्ला खुंथाया आसाम मणिपुर सिमायाव रैखाथिखौ बांहोनानै गोख्रोंसिन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिआरपिएफनि फायरिंआव सा 10 कुकि मावबादिफ्रा थैनाय आरो जिरिबाम जिल्लानि जकराधरनिफ्राय लांखारनाय गथ'सा आरो आइजोफोरनि गोथै सह बोखांनो मोननायनि उनावनो बे थांखिखौ लानो गोनां जादों। जायनि थाखाय आसाम पुलिसआ कमान्ड' बेटेलियन आरो आसाम पुलिसनि मावफारियाफोरखौ सीमा ओनसोलाव बारायना होनायजों लोगोसेनो काछाराव हिंसायारि जाथायखौ गोसारलांनायनिफ्राय होबथानो हा आरो दैनि हान्थामेला लामायाव हर सान गोख्रों अपारेशन खालामदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डिजिपि जिपि सिंहआ काछार पुलिसखौ जिल्लायाव गोजोनखौ सिफायनो नाजाग्रानि बेरेखायै गोख्रों राहा लानो बिथोन होनायबो जादों होननानै काछारनि एसपि नमल महतआ फोरमायथि होदों। रङियानि एडिशनेल सेसन जाज आरो जर'खा बिजिरसालिया बायहाथा सारियालिनि थागिरि दिनेश दासखौ आथोनारि दायनि थाखाय पक्स' आयेननि सिङाव दायनिगिरि खालामदों, जायखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। मख'नो गोनांदि जोबथेसालिनि साजानि अनगायैबो भुगिनांनाय सुबुंनो 3 लाख रां खहा सुफुंनो बिजिरसालिया बिथोन होदों। रिपर्ट बायदिब्ला बे जाथाया इं 2020 मायथाइयाव जादोंमोन आरो बे जाथायनि बागै बायहाथा सारियालि पुलिस थानायाव गसर होनायबो जादोंमोन। बे दायनि बिलाइखौ गथ'सा रैखाथि मावख'गिरि मुनमुन सादानिजों होजानाय अजदनि सायाव बिथा खालामनानै दाखिल खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिजिरगिरि मुकुल सेतियानि दैदेननायाव बिजिरसालिनि बिजिरनाया बे जारिमिनारि रायजों जोबहैदोंमोन। मख'नो गोनांदि सोरखारि उकिल देबजित सयकियाया रोखा खालामनाय बायदिब्ला बिजिरसालिया दायनिगिरिखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजाल' होआखैमोन, अदेबानि जुरिमानाबो फोनांदोंमोन आरो भुगिनांनाय सुबुङा खहा सुफुंनायनि बिबांखौ मोननो हायो, बेनि थाखाय बिजिरसालिया सोरखारखौ बिथोन होदों।
आसामाव डिबि स्टक मुंनि ट्रेडिं एपनि जोहै कौटि रां थगायनायनि दायाव हमजानाय मनालिसा दासनि हेंथायै सिबिआइआ नायबिजिरनायनि उनाव चार्जशीट गथायबाय। गुवाहाटी नोगोरमानि चान्दमारियाव थानाय सिबिआइनि जर'खा बिजिरसालियाव गथायदों चार्जशीटखौ। 2019 मायथाइनि Unregulated Deposit Scheme Section 25 Sub Clause 21 Clause 1, 21 Clause 2, 21 Clause 3 आरो 2023 मायथाइनि भारतीय न्याय संहितानि Section 409 Indian Penal Codeनि 316 Clause 5 नि जोहै सिबिआइआ चार्जशीटखौ होदों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो डिबि स्टक मार्केटनि जोहै ग्राहकफोरखौ कौटि रां थगायबोनाय केसनि सायाव सिबिआइआ दासिम सा 22 सुबुंखौ हमनानै आयेनारि जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। गुवाहाटीनि चान्दमारियाव मोनसे गिख्रंथाव सोमोनांथाव जाथायखौ नुनो मोननाय जादों, जेराव ओनसोलनि थागिरि सुबुंफोरा लोंग्रा दैनि थाखाय जुजिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि दिनै फुङाव पाइपलाइन गावनायनि जाहोनाव रोजा लिटार दैया ओरैनो गगारलाङो। मिन्थिनो हानाय बायदिब्ला मिलनपुर ओनसोलाव गनाय पाइपलाइनआ खाथि-खालानि लामाफोरखौबो लोमसावहोदोंमोन। बे थासारिया जायगानि सुबुंफोरनि दुखुखौ बांहोदों, मानोना गुवाहाटी जल बर्डआ थांनाय सानब्रैनिफ्राय लोंग्रा दै जगायनो हायाखैमोन। रिपर्ट बायदिब्ला जगायग्रा पाइपनि बाल्बआ फाहामनाय समाव मोनसे गोरोन्थि जादोंमोन, जायनि जाहोनाव दैखौ सामलायनो हायैयाव बायजोआव ओंखारलांदोंमोन आरो चान्दमारिनि लामाफोराव बाना जादोंमोन। मख'नो गोनांदि जायगानि सुबुंफोरा गाज्रि सामलायनाय आरो जेंनाखौ सुस्रांनो राहा लायैयाव रागा जोंखांनायबो फोरमायदों। इनफर्समेन्ट डाइरेक्टर एबा इडिआ सेन्टियाग मार्टिननि बेरेखायै मानि लन्ड्रिंखौ थांखिनानै मेघालय, तामिलनाडु, सोनाब बेंगल, कर्नाटक, उत्तर प्रदेश, पान्जाबजों लोगोसे माखासे हादरसाफोरनि गासै मोन 22 गुबुन जायगायाव गोख्रोङै सिग्रोमनाय जादों। प्रिभेन्सन अफ मानि लन्डारिं एक्टआ गासै 12.41 कौटि रांजों लोगोसेनो डिजिटेल डिभाइस आरो इनक्रिमिनेटि फोरमानलाइफोरखौ जब्द खालामनाय जादों। मख'नो गोनांदि मेघालय स्टेट लटारिनि डाइरेक्टरनि बिथोन बायदियै मेघालय पुलिसआ गांसे एफआइआर होनायनि उनावनो इडिआ बे अपारेशनखौ जागायदोंमोन। नायबिजिरनायाव मार्टिन आरो बेनि मावथिफोरा नकल लटारि टिकेट फाननाय, लटारि ड्रआव गुलाय-गुजाय खालामनाय, गोसोम रां बाहायनानै देरहासार जानाय बायदि मदद खालामना होनाय इसिङारि जाथायफोरा सोराङाव फैदों। बेनि अनगायैबो इडिआ फिक्स्ड डिप'जिट 6.42 कौटि रां जब्द खालामो आरो नोगोद रां जब्द खालामनायजों लोगोसेनो कयम्बेटर, चेन्नाइ, मुम्बाइ, दुबाइ आरो लन्दन बायदि जायगाफोरावबो इनभेस्टमेन्ट खालामदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव फिन सोमोनांथाव जाथाय। गुवाहाटीनि भास्करनगर ओनसोलाव नाजमा बेगमखौ गावनि न'आवनो बुथारनाय जादोंमोन। गिबि नायबिजिरनायनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थैनायनि जाहोना सुथारनायमोन, जायनि जाहोनाव नाजमाया उदैयाव गोब्राबै जोखोम जादोंमोन। पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय, जायनि गेजेरजों नखरनि बिहामजो हासिना बेगमा बुथारनायनि गुदि सन्देह महरै मिथिजादों। मख'नो गोनांदि बे बुथारनाय जाथाया नखरनि सानै बिहामजोफोर नाजमा आरो हासिनानि गेजेराव जानाय दाङाबाजिनि जाहोनाव जादोंमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बे समाव हासिना बेगमखौ पुलिसआ हमनानै सोंनाय फिन्नायनि थाखाय गीतानगर पुलिस थानायाव लांनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। महाराष्ट्रनि विधानसभा बिसायख'थियाव बहुजन विकास आघाड़ीआ बिजेपि दैदेनगिरि विनोद तावरेनि बेरेखायै भालघर जिल्लायाव भटारफोरनो रां रानना होनायनि दाय जाबसिननानै होनाय जादों। बबेखानि महा विकास आघाड़ीआ गावसोरनि जेननायनि जाहोनावनो बिजेपिनि दैदेनगिरिनि सायाव दाय जाबसिनदों होननानै मिथिनो मोनदों। धावरे आरो बिबिए दैदेनगिरि आरो मावथिफोरनि गेजेराव मोगा-मोगि नांज्लायनायनि मोनसे भाइरेल भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोनदों। महाराष्ट्र विधानसभानि 288 सोद्रोमाफ्रा 20 नबेम्बरनि बिसायख'थिनि थाखाय गसंगोन आरो 23 नबेम्बराव भटनि फिथायखौ मोननाय जागोन। बिबिएनि दैदेनगिरि हितेन्द्र ठाकुरआ बिजोंनि गेजेरजों बिजेपिनि गाहाय दैदेनगिरि विनोद तावरेया भटारफोरनो गासै 5 कौटि रां राननानै होनो बिराराव नुजाफैनो नागिरदों होननानै फोरमायथि होदों, जायनि जाहोनाव इलेक्शन कमिशननि फारसे विनोद तावरे आरो बिजेपिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि दैखांनाय जादों।
2019 बेट्सनि आसाम सिभिल सार्भिस मावख'गिरि आरो आथिखालाव रङिया कामरुपनि सार्कल अफिसार महरै खामानि मावबाय थानाय देबासिस बरठाकुरखौ जौ लोंनानै ट्रेफिक आयेनखौ सिमफायनायनि थाखाय पुलिसआ हमदों। बे जाथाया गुवाहाटीनि मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि मोखाङाव जादोंमोन। पुलिस मावख'गिरिया फोरमायथिनाय बादिब्ला गावनि एक्सयूवी गारि AS01 EF 1392 नंनि गारिखौ लामायाव दोनदोंमोन, जायनि थाखाय थांलाय फैलाय हान्थामेलायाव हेंथा जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गुबैयै बिश्वनाथनि बरठाकुरखौ फेग्रा मुवा लोंनायनि थासारियाव मोननाय जादोंमोन आरो ट्रेफिक पुलिसनि बिथोनफोरखौ फालिनो नेवसिगारदोंमोन। बिनि आखुआ भाङाखर पुलिसनि आखाय होनायखौ थुलुंगा होदोंमोन, जायनि उनाव भाङाखर पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला लामायाव बरठाकुरनि आखु, ट्रेफिक आयेन आरो रायजो राजानि रैखाथिनि फारसे नेवसिनायजों लोगोसे रङिया कामरुप सार्कलनि अफिसार महरै खामानि मावबाय थानाय देबासिस बरठाकुरखौ पुलिसआ गोख्रों राहा लानाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। 2024-2025 मायथाइनि सन्टोष ट्रफी बादायलायनायनि थाखाय आसाम फुटबल एसोसिएशनआ गासै सा 22 सुबुंनि मुंखौ फोसावबाय। थांनाय 14 नभेम्बर खालि नलबारि जिल्लानि मुखालमुवायाव जालांनाय मोनसे मेलाव आसाम फुटबल एसोसिएशनआ सन्टोष ट्रफी गेलेनायाव बाहागो लागोन गेलेगिरिफोरखौ सायख'दों। सेनियर मेन्स हानजानि बे सन्टोष ट्रफी बादायलायनायनि थाखाय सायख'जानाय गेलेगिरिफोरनि मुङानो जादों फारियै गलकिपाराव दङ अविनाश में आरो गजेन हानसे, आगदा बेगदार हिसाबै नयनज्योति कुली आरो आबु आसमान आली, सेन्टार बेगदार पजिशनाव दङ बिष्णु राभा, टपु ब्रह्म, सुदेम वारी आरो बिबुं नार्जारी, आगसि बेगदाराव दङ कपिल बर' आरो बिलसन दैमारी। बेबायदिनो उइं महरै बिबनज्योति लस्कर, जेरी पुलामटे, आमन सेत्री, बाउरिं दाउ बड' आरो फरवार्डआव दङ अख्रां नार्जारी, दिपु मिर्ता आरो जयदीप गगैमोनहा जायगा मोन्दों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिसोर सा 22आ 2024-2025 मायथाइनि जानो गोनां सन्टोष ट्रफी बादायलायनायनि थाखाय आसाम फुटबल एसोसिएशननि जानानै तालिम एबा प्रेक्टिस खालामग्रोबाय थागोन होननानै मिथिहोदों। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव बन्द खालामना दोननाय रेलनि मोनसे दाब्बायाव सोमोनांथावै थैना थानाय सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला स्टेशननि प्लेटफर्म 7 नम्बराव बे गोथै सहखौ मोनदोंमोन। थैनाय सुबुंनि गोथै सहखौ बगिल एक्सप्रेसआव दावबायनाय सासे लोगो दावबायारिनि गेजेरजों मोननाय जायो। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। लोगोसेनो थैनाय सुबुंनि देहायाव गोबां जोखोमफोरनि दागो दङमोन, जायखौ डाकातिफोरजों बुग्लिजानायनि सन्देह खालामनाय जादों। आथिखालाव पुलिसफोरा बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायजों लोगोसेनो थैनायनि गुबै जाहोनखौ रोखा मिन्थिनो गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।